जो पनो लामसावो जेनेबो स्माइट टीवी चैनल उचे हा स्माइट टीवी नि कत माथमने रन दियो बदि कत माका से फाइपि हा आबो के बदि लाइनाय 7/6/2021 टीपीएफ किल्ला उजान डिविजन नि आमचायो थाइफंग हाथाय प्राइमारि कमिटि बाय दैदुल जाक्कामि नि लुकुरक बाय एडिसि इलेक्शन पाइमानि यागुलो नै टीपीएफ नि सामं बुतां रगनो तैगै कगलाम पान्दा आचुलाय जाक्का तै थांनाय एडिसि इलेक्शन तिप्रासानि इमोशनल फुनुगै थानसानि माया तुबै फाय थकाइजा मानि कग्रकनो सुक्रुप सालायखा तै कामिनि लुकुरक जले जागै हायनो हाय हां थंगै टीपीएफ नि सामं बुतां रगनो जारै तिसानाय नि बागै खा कराखे खा किफिलै जयनिं खायफाय बायखा तै कुबुंनि मथा तंनाय रगबु चंग तै थकाइजाक्लिया नै कक चाबलाय फिखा आबो हायखेनो खरां तिसाजाक्खा आवर लैंड आवर राइट नो एनआरसी नो रेस्ट इलीगल इमाइग्रेंट्स बांग्लादेशी गो बैक पीके मैडम लॉन्ग लिव टीपीएफ लॉन्ग लिव बदिखिए कौतमा काहामबाय हामयाबाय नोनि पांदाव टीवी नि माचुंग सथे तंगो आरो मी चये नाय तंदे जिनि स्माइट टीवी चैनल नो जिनि स्माइट टीवी नि कौतमा नोनराव जाय मिंखे लाइक रिदि आखे दिनियो फो सब्सक्राइब किया को मिंखे सब्सक्राइब किए बेल आइकन सिंगे तेंदी जों वीडियो अपलोड खेखे लगे लगे नो सोने नि पांदाव।